दुखु होफैदों आं बारा गोलावै बुंनो सानला दा जाहाथे नैबे दिनैनि बे मोनथाया मा समहालागै दिनै रिजाल्टआ आउट जायो सारा जिबन जोंनि उनाव जोंनि इयुन जोलै गथ' गथाय नाथाय बयबो लोब लोब ओंखारलांनोबो नाङाखैमोन माखासे मावग्रामोना मावलांदों दिनै थाय थाय हाजार बाजानाय सोरबा फैदोंमोनबाबो सोरबा सुखुवा मोनदोंमोनबाबो दिनै जाफुंनो फैगासिनो दङ बै बिथांमोननि बिर जोहोलावजोफोरनि जिउ बाउनायाव दिनै बिसिनि बा जोंनि सिमाङा दिनै जाफुंनो नागिरगासिनो दङ मोजाङै जेन जों संसारखौ जालांनो हायो बे मोन्थायखौ लानानै जों रायजो जालांनो हायो जों बेखौनो आनान गसाइनि सायाव जोंनोबो बिथांमोना बोर सारस्रिहरथों जों बिथांमोनखौबो रुंसारि जालांनाय बैसिनि फिसाज्ला बिर जोहोलावजो आरो बिसिनि बिमा मोदै रथ' रथ' गाबनाय दिनै सोरगोआव बिसिनि जिउ सोलेरा आलो गोजोनै थानो हाथों जोंबो आनान गसाइनि सेराव जों बेखौनो आर'ज गाबबाय आरो जोंबो आलो गोजोनै रायजो हायो आं बेखौनो आफा बोराइ बाथौ आनान गसाइ सेराव आं आर'ज गाबबाय दिनै बे सान्थि जानो थांनायाव जों गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनायाव बिबुंथि होनाय आरो जोबोद बेसेन गोसा आरो गोदोनि जालांनाय जि दुखु फोरमायलांबाय बे फोरमायलांनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर जासिबाय आरो बेखिनियावनो बुंनो माने बारा बुंबाय थाजाया माने जि बुंगोन जा दा दुखु नांगोन दुखु नांनायनि बाथ्रा नङा दिनै रंजानायनि बाथ्रा जिथु इसोरनाव जोङो आलारि बाथि धुपखाथि होनानै जों दिनै आर'ज गाबबाय जाहाथे बे माबाया सुक्तिया जाहाथे मोजां जालाङो जों साननायनिख्रुइ जाहाथे बांसिन मोजां जानो हायो बेखौनो जों आलारि बाथिखौ साखि दोननानै जों दिनै आर'ज गाबबाय बेनो बेखिनियानो जाथोंसै नामा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जागोन दे बेखिनियावनो जोंनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गासैबो जोंनि सुलाकाता रिंखांदाव क्लाबनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जाहाथे जोंनि सुक्तिया मोजाङै मोजां गोजोन सान्थि जालाङो आरो बेखिनियावनो जोंनि बे आलारि बाथि फोजोंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय माने नै दादा हाल saya takut terbaru nadi barai put costa dah sih dari gue sana kabel macam itu kalau ini kebra gue nak karga